Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बराय हरनाय थालायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबाथाय जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना। जोङो नै बाथि सावनानै लाखांबाय। माने जोङो बेरायनो थांनो नागिरदों आरोना। बेरायनो माने इक' टुरिजम कलेजनिफ्रायनो फिल्ड स्टाडिनि थाखाय आरोना। ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर माबायदि जाखो मा नुखो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। जों नै खोमसि तिनथायावनो उथिनानै नै दुगैबाय देलायबाय थांनोसै आरो दाना। लोगोफोराबो आंनाव सानै फैनानै थाफैखादों आरोना, माने गोजान जायो नालाय। ओमफ्राय जों ज' थांनोसै आरोना। कलेजावसो थांनांगोन आरोना। कलेजाव गासिबो जमा जागोन नालाय, कलेजाव जमा जाहैनांगोन नालाय गासिबो। जोङो दा कलेजाव मोनफैबाय। नै दहाय लाइट होनानै दोनदोंमोन गारिया। रावबोआनो फैयाखै, जों खिनियासो फैगोन होनना दंफैयो। माला फैगोनथाय फैयो लामायाव थानि जोंहा। बिलाइ बिलाइ दिनै जौगानायनि थाखाय लाइसेन्स नै जों डिमाकुसियाव मोनफैनानै साहा लोंनानै लाबाय आरोना। ओमफ्राय नै कमलाबो बायनानै लाबाय जोङो। गोदैयानोमोन आरोना कमलाया। ओमफ्राय नै जों दा थांगासिनो डिमाकुसिनिफ्राय। नायलांबाय थादो लोगोफोर। नै जों दा कमलाखौ जानोसै आरोना। कमलाया बिराद गोदैमोन आरोना। जों गोखै सानदोंमोन, गोखै नङा गोदैयानो आरोना। जानानै लाबाय जों सानैबो। नायलांबाय थादो लोगोफोर थांलायनोसै। अरां नेसनेल पार्कआव मोनफैबाय। जि मोजांखा सिउ सिउ बार। खैरा बिफां ना मा होनदो? फट' लादो? फट' लादो? फट' लादो भिडिअबो खालामदोंमोनलै। थांगासिनो देउरि ya? Sekolah koi? Deh. Đi đến đây đi mà cũng đi đây này gula mana gula 시곤 비팡나 video không là với thằng em không là दन्दि लामाजोंनो थांलाय फैलाय खालामो आरोना। ओमफ्राय मा होनो फख्रिया इयावहाय 24टा फख्रि दङ आरो बिसोरनि जिरायग्रा जायगा आरोना। टावानोनो बिखो। मा बास जाबाय टाइगार एरिया आरोना। अरनबारि गेजेर गेजेर बेरायगासिनो मामानि
जाबाय जों गासिबो खालिबाथाय सालमान जागासिनो नों मानैखौ जायाखै नोङो जाखांबाय हाला जनो Boiler मोनफैनानै नै साहा लोंनोसै साहा फुदुंबाय पापरदो बिस्कुट